Hai लोगोफोर, गुड मर्निं, खुलुमबाय, वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल। फैदो आंनि भिडिअखौ नायलांदो। लोगोफोर बिहिर जाथारबाय। सासेखौ इन्टारभिउ होनो एग्जाम होनो। जामसो जाखाबाय माथो। गोजान बोरै थांनो बेलाय अरे र' आगे बढ़ने दो थोड़ा सा हास्लाबखाया। बाय माथो दोननांगौ बेलाय वन साइड दोन गासिखौबो गारिखौ वन साइड राखिब्रे नै माथो गारि दोननो गिदिर जाथारबाय हनै जाम जाजोबसै बै फैयावबो एसे फासयबाव जों हरै थांसै ओंखारलांगोन जों हरै एसे फासयबावदो एसे फासयबावदो एसे फासयबावदो दे नाय जों बेयाव दोथानानै हरै बागानसिम थाथ'है हरै ओंखारलांग्रा लामा गैया आरोना है ना बागान के उधर से डायरेक्ट उधर से निकल जाएगा फिर क्या बोलते हैं वो रेल गेट उस साइड में नहीं है जा बिदि फानै रियेलिटि पाब्लिक स्कुलाव एग्जाम होनो लांनाया हाबहैनोनो होआखिसै हाबहैनोनो होआखिसै लोगोफोर नै लामानिफ्राय हरनांबाय फिसाजोखौ दाहाय लांफैफिनसै 1:30 बुयोनो 12:30 बुयनोसै फिथा बारदों लोगोफोर फिथासो जालांसैनो माबा फिथासो जानो नागिरबाय सारा नायनो आंबो र' बै गारि थांगोरथों जोंना र' थांगोरथों र' खिथुथिं गैला चलो फिथा जालांसै दा मामा आं आनै जानो नागिरदों गिजासो माथो তোমরা মুই এক মানে এক হই এক হে জামাই রে মানে সাপ দেই তাইলে খুব ভালো আর Ya baru puri kalau sama sih para dosen sih pada nggak aneh लोगोफोर रियेलिटि पाब्लिक स्कुलाव नै हाबोआखिसै जोंखौ होखारहरबाय माथो खोस्लिफानाखौ नुवालै आब'आ बावनो मोजां नुथारदों फिथा जाखांबाय थांफिनसै न'आव दा लांफैफिनसै नै साहा बागानसो बेरायलांबावसै जों दाहाय लांफैफिनसै फिसाजोखौ मोजांथारथ' जायगाया
दिनैसो फैफेरदों नों फैखांबाय नामा? खेबसे फैखांबाय। ए बहाय बेरायहैयामोन? हो? बहाय बेरायहैयामोन? ओरैनो बेरायलाबायदोंमोन बै पार्कआव ओरै थांजायो, बेबायदि ओरै पार्क थांजायो। दंना जेरै गुरां पार्क गोसो बेयाव जाया थांजायो। बेरायफैनानै बावसो फैदों। ए बै मेन रडखौ मोनहैफिनसिगोन आरो बेजों फैयो ओरैबो गौरांखौ मोनहैबाय ओरैबो मेन रडजों थांजाबाय मोननैथिंबो थांजायो आरो बेया बेनो बागाना दैलां बे बागानावसो बेयावसोब्रा फिसाजोखौ लायफिननो थांगासिनो दं गौरां पार्क मालाबा दादाखौ गेलेनो लाना फैगोन दादा स्कुल बन्द'बा औ दासो टाइम जादों मानसिफ्रा फैनानै बेरायफैबायब्रा ओमफ्राय दा थांसै नै गरमाव बेरायजायालै ना गोलोमदैसो गजोबो एसे देनां थान्दा जाबासो फैगोन जोंहा मानसि लांफैजोब्बाय दा लांसै बिसोर बिफांफोर मोजां थादों मेंगुलायबाय सासे गावसो मिथिसिगौ मा मा खनदों मोसालायबावदो गाखोनानै हो गया मेरी नाम जो पहाड़ पे बात जादू देखे तेरी मैया की सभी परेशान दाना मेरी नाम जो पहाड़ पे बात नै लोगोफोर ओंखारबोहांबाय नै गिथारनि नायहरबाय था फैगासिनो दं नङा अरे ना आगे आसिलो आमाथाय एसे देरी हल फैगौ नामा नै गिटार आइदिया मोनबाय फिसाजोखौ थांफिनसै चल फोन है पापा इधर ही है
हाब्रुआ हाब्रुआ थारनाय लोगोफोर थाङो ম্যাচ কত মার্কেট ছিল যা যা কালকে দেখে যা যা কালকে রাতে দেখছি মোবাইলে ওগুলাই আছে ঘুরে ফিরে साहा बागाना मोजांथार उल्टा हुआ साला बीएड में मैथ्स को नहीं करवाया इसमें थर्ड ग्रेड में मैथ को कर पाया मैथ को कर पाया हिस्ट्री वगैरह में कमजोर हो गया हिस्ट्री में दाबायदियाव खाया नामा माथो बिजौआनो गैया खाखांजोबनायसोना पूरा क्लास 10 9 का नहीं है सिर्फ वो क्वेश्चन आया इस लेवल का है ना तो ज़्यादातर क्लास 10 12 का ही क्वेश्चन आया खाखांजोबनायसो बिजौ गैया 150 था ना मा मोनजाखो 150 में से सिर्फ 110 टाइप किया मैं साइजल' सिगांनि माबासो जानांगौ गेलासो थाबायनो मोजांगौ साला ड्रनफोरखौ आखाइ थुफुरदोंआनो ड्रनफोरखौ आखाइ थुफुरग्रा साला मोनायाव थाबायजानो नङालै बुहुद ओंखारगोन दा आंग्रोमोनदा ओंखारगोन बिथिं मालाय बेसेबां मोजांसो थाबायबावगोन जों थाबायनो हानाय नङाना सांग्रिमा गाबनायफोरखौनो गिलाबायगोन बेफोरनो जाहैबाय सिदों आं खारलालाबायगोनसो सोरबा मानसिया थाबायलाबायदों थेरेट नामा मोजांथारथ' बेलाय दब बिफां आं दहाय बेजोंसो फैनानै थांबाय माबायथ' ओरैसो जादों औ ओरैसो जादों बिदि गामिनि फिसा फिसौ दखान माबाफ्राव माबा जालाबायनो माबालाबायनो थांसिगोन एखमबा बिदिनो माबा माबि सावनायफ्राव गोथाव जाथारो लकेलनो थान्दा नुखाथारो जायगाफोरखौ सोरनिबा मालिकनि बागान आरो दाबायदियाव खाया नामा जि लामा लामा बेरायबोबाय जों नै खागासिनोबो दं लोगोफोर
बागानानो जोंनि खाथि मोनबा सानफ्रामबो बेरायनो फैजाबाय थागौमोन। जि मोजां नुखायो। बै मन्दिर ना मा जाखो? मन्दिर नङा गावसोर जायगा मन्दिर फिसा दं। बिराद मोजां नुखादोंमोन न' खाथिबा फैजागौमोनहाय आराम नायनो ओइ लेखाहैनो सिङाव दं फै खर' खुरलायनाय थांदो जाला गुस्सा Not sure.